खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बे भिडियोनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजिमोननो हागोन जाय बिथांमोना पोस्ट ग्रेजुएट खालामना दङ दा बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां दा बे जाहैबाय स्टेट एलिजिबिलिटि टेस्ट थामहिनबा स्टेट लेभेल एलिजिबिलिटि टेस्ट माने स्लेट एग्जाम दा बेखौ जाय बिथांमोना एमए पास खालामना दङ दा बिथांमोननि थाखाय एबा पोस्ट ग्रेजुएट जाय बिथांमोना पोस्ट ग्रेजुएट खालामनानै दङ दा बिथांमोना एसिस्टेन्ट प्रफेसर जानोब्ला दा बेनि सिगाङै मोनसे स्लेट एग्जाम होनांगौ दा बे स्लेट एग्जामनि थाखाय दिनै अनलाइन एप्लिकेशन माबोरै साबमिट खालामनांगौ एबा अनलाइन एप्लाइखौ बोरै खालामनांगौ दा बेनि प्रसेस एबा बेनि डिटेल्सखौ जोङो गासैखौबो फुल डिटेल्सआव सावरायगोन अके अब्ला नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां अब्लासो दा बेनि लास्ट डेट बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ एबा बेनि गासै प्रसेसखौ मिथिनो हागोन दा बे स्लेट एग्जामनि दा अनलाइन एप्लिकेशन खालामनाय दा अनलाइन एप्लिकेशन साबमिशनआ दा बे स्टार्टिं डेटआ जाहैबाय 21 नभेम्बर 2025 माने 21 नभेम्बरनिफ्राय दा बेयो स्टार्ट जादों आरो लास्ट डेटआ जाहैबाय 5 जानुवारि 2026 माने जानुवारिनि 5 दा बेसिम मा बेयो लास्ट डेट आरो बेनि डेट अफ सेट एबा स्लेट एग्जाम दा बेनि माने एग्जामनि डेट एग्जामनि खालारा जाहैबाय 15 मार्चनि 15 2026 आव दा बे एग्जामा जागोन दा बेनि थाखायनो दा बैफोर प्रसेस एबा बैफोर इम्पोर्टेन्ट डेट्सखौ आं गिबियाव फोसावग्रोबाय आरो नोंथांमोना दा एप्लाइ खालामनायनि लिंकखौ डिसक्रिप्शन सिङाव नायनो हागोन दा बै लिंकआव जुदि हाबनानै थाङोब्ला दा नोंथांमोना दा गासैबो प्रसेसखौ स्टेप बाय स्टेप मोननो हागोन अब्ला जोङो खायसे इनफरमेशनखौ नायबावनि दा सेट एबा स्लेट एग्जाम दा बेखौ स्टेट एलिजिबिलिटि टेस्ट एग्जाम होननानै बुङो दा बे जाहैबाय टाइप अफ एग्जामा मा टाइपनि होननानै बुंबाय स्टेट लेभेल एलिजिबिलिटि टेस्ट फर एसिस्टेन्ट प्रफेसर माने एसिस्टेन्ट प्रफेसर जानो थाखाय दा बे मोनसे स्टेट लेभेलनि मोनसे एग्जाम खुंनाय जायो दा बैनिफ्राय जायफोर मेरिटआव फैयो दा बिसोरनो एसिस्टेन्ट प्रफेसरखौ एबा दा बेनि क्राइटेरियाखौ फिलआप जानो हायो दा डेट अफ एग्जाम होननानै बुंबा 15 मार्चखौ जों अलरेडि बुंखानाय जादों दा मड अफ एग्जाम दा एग्जामा जाहैबाय अफलाइन दा बियो नेट एग्जामफोरनि बायदि नङा दा बियो अलरेडि जों मिथिखायो दा बियो अफलाइन नाम्बार अफ कुइसन पेपारा जाहैबाय मोननै नाम्बार अफ कुइसन लाइक सापज 150 कुइसन्सफोर थायो दा बेयाव 50 + 100 माने गासै 150 माने कुइसन्सफोर थायो टोटल मार्कखौ जों जुदि नायोब्ला बेयाव 300 जायो माने मोनसे कुइसनाव जाहैबाय 2 मार्क्स खरै दा बिदि गासै 300 जाहैयो एग्जाम डिउरेशन एग्जामनि समा जाहैबाय 3 आवार्स दङ दा नेगेटिभ मार्किं होननानै बुङोबा नो नेगेटिभ मार्किं दा बेयाव सेट एग्जाम एबा स्लेट एग्जामाव दा बेयाव नेगेटिभ मार्क गैया दा गासैखौबो एटेम्प्ट खालामनो एबा एन्सार होनो हायो डेट एन्ड टाइम अफ स्लेट एग्जाम माने एग्जामनि मोनसे सम दा बेखौबो होनाय दंखायो दा बेयो डिउरेशना जाहैबाय 1 आवारा जाहैबाय 10 निफ्राय 11 माने 10टानिफ्राय 11टासिम मोनसे 1 आवारनि मोनसे एग्जाम माने बे फार्स्ट पेपारनि आरो सेकेन्ड पेपारा जाहैबाय 2 आवार्सनि जायो बे जाहैबाय सापज टाइमखौ होनानै होखादों बेयाव 11:30निफ्राय 1:30टासिम दा बै सम मोननै समसिम माने बेयाव समबो हमनानै होदों एबा पेपार 2 एबा पेपार 1 दा बैफोरनि समफोरखौ बेयाव होनाय जादों पेपार 1 आव 1 घन्टा आरो पेपार 2 आव 2 घन्टा दा बेफोरबायदि समखौ खायसे हमनानै होनो खानायखौ जोङो एडभार्टाइजमेन्टआव जोङो नुनो मोननाय जायो जुदि नोंथांमोना एग्जामनि दा सिलेबास दा साबजेक्ट वाइसआव जुदि सिलेबासखौ नांगौब्ला नोंथांमोना दा डिसक्रिप्शनाव होनाय लिंकआव हाबनानै नोंथांमोना दा बे सिलेबासफोरखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन स्लेट टेस्ट सेन्टार माने स्लेट एग्जाम जानायनि गोबां सेन्टारफोर दङ दा बेखौ नोंथांमोना दा नैबेयाव स्क्रिनाव नायनानै हागोन बेयाव सापज गुवाहाटी इउनिभार्सिटिनि मोनसे सेन्टार डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि सेन्टार एबा तेजपुर इउनिभार्सिटि सेन्टार दा बेयाव गोबां माने एग्जाम जानायनि मोनसे सेन्टारफोरखौ दङ दा नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन दा बैफोर माने एग्जाम सेन्टारफोराव दा स्लेट एग्जामा जायो दा बेखौ जोङो मिथिनो हायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना जुदि एमए पास खालामनानै दङ एबा पोस्ट ग्रेजुएट खालामनानै दङ नोंथांमोना दा एसिस्टेन्ट प्रफेसर जानोबा दा बैफोरबायदि स्लेट एग्जामनि थाखाय अनलाइन दा सोलिगासिनो दङ दा नोंथांमोना बेखौ थाबैनो एप्लाइ खालामनानै ला नङाब्ला लास्ट डेट खाथि एसे नेटनि मोनसे प्रब्लेम सार्भार डाउन जानो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा बेनि फिस दाननाय बेसेबां फिस नांगोन दा बेफोरनि स्ट्राक्चारखौबो नोंथांमोना नायनो हागोन दा डिसक्रिप्शनाव होनाय लिंकआव थुब्लानो दा नोंथांमोना गासैबो माने प्रसेसखौ नुनो हागोन अके अब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानो गोजोन्थों